प्रियाखौ गावथारनायनि सायाव गोबां भिडिअ निउस भाइरालखि भाइराल फिन खालामगासिनो दङ। जायावहाय मोनसे जोङो लिरनायबो नुदों जे बिआर फेरेंगा बा फेरेंगा सार, जायखौ नोंथांमोनहा बयबो मिथियो दानि इएम, बिनि मुं लिरफानायबो नुदों। बिनि अर्डारावनो जादों होननानै। दा निउसफोरखौ गोबां भाइराल खालामगासिनो दं, ओरैनियाबो। बिटिआर सुक्तिनि उनावबो जे दिनैबो माखासे केसफ्रा रायखांजादों। निउसआ मा होदोंमोन आं बेखौ ससे दिन्थिग्रोगोन। आरो बे निउसावहाय क्लियारलि लिरनायबो दङ टेक टु आसामनि चिफ मिनिस्टार, ओमफ्राय डिजिपिनिसिम आरो हाइकर्टनि कर्टनि जाय जाज बिनिसिम। दा बावहाय माखासे लिरदों आरो एसामिस निउसाव ओरैबायदि होगासिनो दङ। आं जोबनायाव मोननैसो खोथा बुंगोन, नोंथांमोना नंगौ नङा एनालाइज खालामबानो जाबाय। বড়োলেণ্ডৰ 10ম শ্ৰেণীৰ ছাত্ৰী প্ৰিয়া বসুমতাৰীৰ হত্যাকাণ্ডৰ নতুন মোৰ। ইউপিপিএলৰ পাৰিষদ তথা প্ৰমোদ বড়োৰ সতীৰ্থ বি.আৰ. ফেৰেংগা ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ নিৰ্দেশত হত্যা কৰা হৈছিল প্ৰিয়া বসুমতাৰীক। হত্যাকাণ্ড সংঘটিত কৰি আজিও মুকলি আকাশৰ তলত জি বিদায় ওৰফে জি বিদায়ৰ যি অভ্যৰ্থনা আছিলে বিবাহৰ ৱেডিং ৰিচিপশ্যনত, তাতে হয় মই যোৱাটো সত্য। যিহেতুৱে তৃতীয় বড়ো শান্তি চুক্তিৰ আমি NDFBৰ তৰফৰ পৰা গৃহ বিভাগৰ লগত যি আলোচনা হৈছিলে, সেই সময়ছোৱাত আমি শান্তি চুক্তিৰ বা শান্তি আলোচনাৰ মধ্যস্থতাকাৰী আছিলোঁ। সেই মৰ্মে মোক আৰু থুলুংগা বসুমতাৰীক আৰু এজন মোৰ বন্ধু থুলুংগা বসুমতাৰীকো জি বিদায়ৰ পৰিয়ালবৰ্গই নিমন্ত্ৰণ কৰিছিলে। কিন্তু সেই সময়ৰ পৰা এতিয়ালৈকে মুকলি আকাশৰ তলতেই আছে হত্যাকাৰী জি বিদায়। আদালতে কেইবাবাৰো চমন দিয়াৰ পিছতো আজিলৈকে আদালতত হাজিৰ নহল জি বিদায়। আৰক্ষীয়েও তেওঁৰ বিৰুদ্ধে এতিয়ালৈকে কোনো ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰা নাই। কিন্তু কিয় নিমাতে আছে আৰক্ষী? নকলেও হ'ব, জি বিদায়ক গ্ৰেপ্তাৰ কৰিলেই পোহৰলৈ আহিব NDFBৰ এসময়ৰ নেতা তথা বৰ্তমানৰ UPPLৰ নেতা বি.আৰ. ফেৰেংগা ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ সমস্ত তথ্য। জি বিদায়ে ইতিমধ্যে স্পষ্ট কৰি দিছে যে প্ৰিয়া বসুমতাৰীক বি.আৰ. ফেৰেংগাৰ নিৰ্দেশত সেই সময়ত তেওঁ হত্যা কৰিছিল। नोंथांमोना निउसखौ नुदों। दा दिनैनि दिनाव दाख्लै पृथ्वीराज नारायणजों मोगा-मोगि काउन्टार होलायनायबो जों नुदोंमोन मोनसे टक श'आवहाय फेरेंगा सारजों। जिखुनु जाया एकर्डआथ' जानानै थांबाय। जों रावबो लुबैया जानो हागौ बर'फ्रा पलिटिकेलि राजखान्थियाव गावबा गाव मोजां मोननाय मोनसे राजनितिक हान्जा थानो हागौ। नों बा बै बा सोरबा आं बा जिखुनु सोरबा UPPLनि जानो हागौ, बे गावनि गोसोजों मोजां मोननाय, सोरबा BPF जानो हागौ गावनि गोसोजों मोजां मोननाय, सोरबा BJP जानो हागौ, बा सोरबा BJPनि लिडारफोरजों थाफायो, सोरबा BPFनि लिडारफोरजों थाफायो, बा सोरबा UPPLनि लिडारफोरजों थाफायो। नाथाय बैयो गावनि मोजां मोननाय बेलेग पार्टि दंखायो बेहा, बिदिबो थानो हागौ। जानो हागौ पलिटिकेलाव आलदा आलदा, नाथाय जोङो हारि होनोब्ला खौसेयै बर'। आरो जों रावबो लुबैया जे जोंनि बर' लिडारफोरा सोरबाफोर फिन जेलाव हाबफिननांनाय, खस्थ' सैनांनाय। न' डाउट राजखान्थियाव पलिटिक्सआवहाय दान्थे बिदान्थेया जायो खुगाजों। दा बिनि गेजेरावनो माखासे बेफोरबायदि खौरां मोनफिनोब्ला जोङो निस्सय मोनसे बुस्थुखौल' सानफिनो, बिटिआर एग्रिमेन्ट। इसिबां गिदिर सुक्ति बानायबोबाय, इसिबां गिदिर सुक्तिनि उनाव BLTनि दिनावबो जों खोनायो दङ BLTनि सुक्ति, जाय BTC सुक्तिफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो बिथांमोनावबो गेदेर गेदेर केस दंमोन, मानसि बुथारनाय माबा माबि गोबां दंमोन। जोबदों लासै लासैब्लाबो कमप्लिट जादों। थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव हारिनि थाखाय नांनायाव रावबोथ' पार्सनेलि गावनि इन्डिभिजुवेलिनि थाखाय नाङाखै। जाबोबाय, मावनाङै खामानियाबो मावनाय जाबोबाय आरो गोबां जायोना। दा बेफोरनि गेजेराव पार्टिया जिखुनुआनो हक, दिनैनि दिनाव सोरबा लिडारफोर सारमोननि मुंफ्रा बेफोरबायदि फैफिनबाय थायोब्ला कर्टआव आरो पुलिसनिसिम थाङोब्ला जों बर' हिसाबै एसेबाबो नाङोना नाङा रायजोफोर बुंलाय। पार्टिखौ दोनथ' नाङो दा एसेब्लाबो।
थ' बेखायनो बिटिआर सुक्तिजों बैफोरो जोबनांसिगौमोन एग्रिमेन्टआव बेफोरखौ फुल एन्ड फाइनाल जायफ्रा केस दङ जोबनांगौ होननानै लिरनांगौमोन आरोना आरो बर'जों बर' होननाय मोनसे खोथा थायो जे जाबाय जालांबाय बिग्राय सारनि मोनसे मेथाइ दं दावराव देख्रेब सारनि लिरनाय जा जाबाय जालांबाय जालांनायखौ जावले आरो बुरखांनांलिया बुरखांनानै मा मोनबावगोन जोङो किसुमान जाथिनि थाखाय थैबोनाय सोरबा मुंख्लं जानांबोनाय बेफोरखौ आंनि साननाय आरोना बेयो आंनि भाब नोंथांमोना मा बुंनो सानो गोरोन्थिबा गोरोन्थि बुंनानै लिरनो हागोन राजखान्थिया आलादा बाथ्रा दै अब्लाबो फेरेंगा सारमोननि नामा दासो फैफिननाय फैनाङामोन होननानै आं सानदों आरो नोंथांमोना मा सानो